Guys, खुलुमबाय गासिखौबो आं चेनेलाव आं दायो माइ गायनो थांगासिनो आरोना नै आखायाव दै बथल लानानै माइ गायनो थांगासिनो बोथोरा जोबोर मोजांखा लोगोफोर सान्दुंबो गैया अखाबो गैया ओमफ्राय बार स्रो स्रो नांदो आरो नै जोबोर मोजांखा ओमफ्राय आं दायो फोथार बारियाव मोनफैबाय नै जोंहाल'सो दंबावो एसे दहायाव दैयानो रानबावाखैसो दैनि थाखायनो गायनो हायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय दैया माने दहानिया थाबनो रानखाया नालाय ओमफ्राय दायो भाद्र मासावसो गायहैनाय जागोन ओमफ्राय आं दिनै एसे अखा गैयिनि नै लोगोफोर हाफोरानो गावख्राजोबलायबाय नै अखाया बाराबा बारा दायो गैया नालाय गैया सोरहाबा दैया रानख्रावजोबनानै गायनो हायाखै मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय आं दायो गायनोसै आरोना अब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दिनैनि माइ गायनाय भिडिअखौ लोगोफोर बेखिनिया दैया गोथौ ना बेखायनो गायनो हाथ'वाखै नै एसे फारनि बोरिखौ गायदो आरो खोथिया एसे थालांदो बेखौहाय गायनो फैदों दैया गोथौयैनो दङ दैया गोथौयैनो दंबावो आरोना लोगोफोर दहानि दैया मोजाङै रानजोबाखैनो आरो रानखायाबो गोथौयैनो थायो एसे गोथौआवनो गायनांगौ जायो थेवबो दायो एसे जिंनिखौ एसे थब्लेखाय गायग्रोबाय ओमफ्राय आं एसे मैया गायखादोंमोन नालाय खोथिया आग्लायना थालांनायखौ गायनो फैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय बै गोथौखौ गायथ'वा साननैसोनि उनावसो गायगोन दायो आं खोथिया आग्लायनायखौल' गायगोन होमब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नुहुरदो लोगोफोर गायखांनानै जों थांबाय एसे लखासोमोन नालाय आरो दिनैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन लोगोफोर जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थेंक इउ